अनजाग्रा लाइमोनफोर डिसिसन खालाम बेनिखायनो आङो बुंनो हास्थायदों जेब्ला जोङो बोसोन बिजाबनि 6नि 25आव जोङो नायो अब्ला जोङो बेवहाय मोननो हायो मोजां महर मुस्रियाव दागोग्लै आरो बिसोरनि मगन टिपिनायफ्राव दाथा इसोरनि गाहाम सास्रा बुंदों गोबां मानसिफ्रा एकदमबारे लुबैनानै थाङोना बैयाव पार्टि जादों बे पार्टिया नोंनि थाखाय अके नङा टिपिना लेंहरबा फैनो नोङो थांबाय खिन्थु गियानि सलमाना बुंबाय नोङो थांनाङा दाथां माना खालामदों समायना सेंग्रा सिख्लाफ्रा जेब्ला नोंखौ मेगन टिपिनानै लेंहरगोन खोमसियाव नोङो दाथां बे थिग नङा बाइबेलनि बोसोना जोङो स्रायै खोन्थादों मोजां महर मुस्रिखौ नुनानै नोङो पाप खालामनो नाङा नोङो नोंनि गोसोखौ दाग खालाम थिग खालाम बेनो मोजां समा मानोना गियाननि सलमाना बेबादिबो बुंदों बोसोन बिजाबनि 31नि 30आवहाय बुंदों नायनो मोजाङाव सोलिनाय दं जुदि नोङो समायनायखौ लानानै नोङो नोंनि गोसोखौ हमथानो हायाखै नोङो थांबायब्ला नोङो थगायजाबाय बेनि थाखायनो अनजाग्रा लाइमोनफोर नोङो नोंनि गोसोखौ थिग खालाम बिदिनो बोसोन बिजाबनि 1 अध्याय 10निफ्राय 16सिमाव जोङो नायोब्ला नुनो मोनो बी केयारफुल अफ द फ्रेंड्स यू चॉइस नोङो नोंनि लोगोखौ सायख'नायाव नोङो साबधान जा नोंनि लोगोआ माबायदि नोङो नोंनि लोगोखौहाय जेब्ला नोङो सायख'गोन बे सायख'नायाव नोङो गावखौ नोङो साबधान जानांगोन नोङो नोंनि गोसोआव थाम थिम खालामनांगोन आंनि थाखाय बे लोगोआ थिग जानाय नङा नोङो गावखौ थिग खालामनांगोन मानोना इसोरनि गाहाम सास्त्रा बुंदों 1 करिन्थियानि 15:33 बुंदों नोंसोरो दा आन्दाय होजा गाज्रि लोगो लाजायनायफ्रा गाहाम हुदाफोरखौ जामलांहोयो जुदि नोङो नोंनि लोगोखौ नोङो मोजाङै सायख'नानै नोङो लानो हायाब्ला बे लोगोआनो नोंनि गासैबो केरियारखौ धंस खालामगोन नोंनि गोसोनि साननाय थांखिफोरखौ थेर बेथेर खालामजोबगोन बेनिखायनो अनजाग्रा लाइमोनफोर बेनो मोजां खाबुआ फै जोङो मा खालामनि इसोरनियावहा जोङो मा खाथै सोमोन्दो जोङो लाखिनि मानोना इफिसियानि 2नि 1निफ्राय 4सिमाव जोङो नायोब्ला नुनो मोनो बेयाव बुंदों नोंसोरो संसारनिमोन दा नोंसोरो इसोरनि मानसिफोर जाबाय नोंगौ नोंसोरो संसारजों गोरोबनानै दंमोन नोंसिनि गोसोखौ नोंसोर हमथानो हायाखैमोन नोंसिनि गोसोआ संसारजों गोरोबफ्लेनायमोन नाथाय दा नोंसोर संसारनि नंबावलिया जों इसोरनि मानसिफोर जाबाय बेनि थाखायनो अनजाग्रा लाइमोनफोर जोबथारनायाव आङो बेबायदि बुंनानै आङो दिनै इसोरनि रावखौ दोनथ'नो हास्थायदों फै जोङो इसोरजों खाथै सोमोन्दो जोङो लाखिनो थाखाय जोङो गाव गावनि गोसोखौ जोङो गुरै खालामो गाव गावनि गोसोखौ जोङो प्रभुनो जोङो होयो जेब्ला जोङो प्रभुनो गावनि गोसोखौ होगोन आफा इसोरजों लुखांजानाय दाखांजानायखौ जोङो मोननो हागोन जेब्ला जोङो जोंनि न'खरनि मानसिफोरजों खाथै सोमोन्दो जों लाखिगोन जोङो बिमा बिफानिफ्राय गोबां परामर्श मोननानै बिमा बिफानि सापर्ट मोननानै जोङो जोंनि थांखियावहाय सहैनो हागोन फै जेसेबांनाखि लाइमोन बैसोनि गाज्रि लुबैनायफोर दङ
बे गाज्रि लुबैनाय गोसोखौ ज्राब गारनानै प्रभुनियाव जोङो फैनि आरो प्रभुजों जोङो खाथि सोमोन्दो जों लाखिनि खाथि सोमोन्दो जों लाखिनि जोंनि न'खरनि मानसिफोरजों जों खाथि सोमोन्दो लाखिनि जोंनि पारा पुरुषनि मानसिफोरजों जों खाथि सोमोन्दो लाखिनि जोङो समाजनि मानसिफोरजों जों खाथि सोमोन्दो लाखिनि आरो मा जोंनि जायगायाव शान्ति आरो गोजोननाय जौगानायखौ जोङो लाबोनो इसोरा बोर लाबोथों आं खावलायदों बयबो गसंगोन